नै टमेट' सावनाय लोगोफोर टमेट' सावबावसो अराव सावनायजों बहा हानो ना लोगोफोर नायदो नै मोनखाबाय टमेट' दसे बानलुबो सावखाबाय बानलु टमेट' आरो नै बाहाय लाखाबाय रेडि याम्मी याम्मी बेजों बहा हानो ना दानिया आं बेखौ जिरनानै लाग्रोनोसै दे जिरनानै लाग्रोनोसै सिफ्लेनोसै रेडि जाजोब्बाय टमेट'आ टमेट' बाथोनाबो जाबाय जानोसै आरो नै भाजा मानिमुनि आलु भाजा नैबेथ' ओंख्रि जाहैबाय थारुनजों नाजों बिराद गोथाव जानोसै बाय बाय